बेरायनो थांनो नागिरदों जोंहा अनजालिनि बिखुनजोनाव बेरायहैनोनो अनजालिनि बिखुनजोनाव हैनियाव एसे मटिटिया इसानि बिखुनजोनाव बेरायहैनो थांनो नागिरदों थांगासिनो बेरायनो अनजालिनि बिखुनजोनियाव नै दैया ओमफ्राय दै लोमलायलायदों आरो लामाया नै हा खोजोबदों नैबे बिफाङा जि आराम थान्दा गाखोनोसो लुबैथारो आं इयाव बिफाङाव थांगासिनो बेरायनो नै स्कर्स जाबावबाय अनजालिया आयौ खुगा बुंलायनाय जाखादों दा जासोगासिनो या बेमार जाबा थाब मा जानांगौसो बेबि मोनाबा मा जागोन नो जानानै गथ'फोरा बल गेलेगासिनो नै बालाबारियाव नै ड्रेन बानायगासिनो आयौ ड्रेनाव अनजालि माइनाव देहायाबो थिग नङा आरो आंना एकदमबारे गुजुगासिनो गगा मोन्दों दाखालिनिफ्रायनो एकदमबारे रायलायनायानो जाया जागासिनो उन्दुनोसो होननानै उन्दुदोंमोन आरो अनजालिया लेंबोबाय थाबाय जों एकदमबारे जबरदस्ति हाजोआ नै हाजोखौ एकदमबारे जावखुजोब्बाय ओरैनो बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय नायफैदोंमोन आरो बे हाजो सिमफायनायखौ इदिनो फिसा हाजो दं आरो बांद्राय गिदिर गैया बेखौनो नायफैदोंमोन एकदमबारे अन्थाइखौ जिसिबिजों एरखुनानै ओमफ्राय मेचिनजों माबानानै फिसा गुरा बानायनानै बेखौ नायनो होननानै फैदोंमोन दसेहाय नायबाय आरो ओमफ्राय नायखांनानै थांफिनसै जों हाबासै सिङाव ओरैनो वाल सानिफ्रायल' नाहरदों आरो सिङाव गाखोहैयासै जों हाबहैयासै साबसक्राइब खालामनांगौ मानसिनि न' अन्थाइआ जि गिदिर दङ बल्डारा हाजोआव फैदों बेरायनो अन्थाइआ नै जा गिदिर अन्थाइआ जा मोजांबो बेरायनोबो अन्थाइआबो जि गिदिर आयौ नै बेहाय अन्थाइआ गिदिरथार नैहाय बासनबो दोनलायदों नै अन्थाइआ गिदिरथार बेहाय न' दङ बेहायबो न' दङ मानसि थायो आरो बेहाय न' दङ नै हाजोखौ सिमफायजोब्बाय मानसि थायो आरोना बेहाय थांफिननोसै जोङो बिथिंजाय फारसेखौ नायनोसै आरो हाजोनिफ्राय गाहायाव खेबहरदोंमोन नै आंनि उलाखौलाय बायथुं देफायो दाउबो दंलायो बाय लोगोफोर नै हाजो थांफिनबाय जोङो न'आव फैफिनबाय हाजोआव गाखोहैनानै दसे ओरैनो इन्टारेस्ट लायनानै बेरायनानै माखासेखौ देखायजोबनाय जायासै नोंसिनो जोङो एकदमबारे जोंनो बिराद मोजां मोनदों नालाय हाजोआव गाखोनो बेखायनो जों भिडिअ लायासै आरो एकदमबारे बांद्राय गिदिरबो नङा आरो हाजोआ फिसासो आरो हाजोआलाय गिदिरालाय ओमफ्राय सिमफायबायना अब्लाबो बहाय गाखोनो हाया मोख्राफोर लेथ्रालै हाजोआ अब्लाबो मानसिफ्रा न' दंजोबसै नालाय खियो बहायनो ओंखायनो जोङो बांद्राय गाखोनानै भिडिअ लायासै आरो बांद्राय भिडिअ खालामासै जों आरो मोनाबायबो ना ओंखायनो फैबाय आरो बेलासिनानैसो फैखादोंमोन नालाय मोनस्लाबखाया जोङो आंथ' मोनस्लाबखाया इसोरखौ